गोथार बाइबेलनि हुदा बिजाब 22 बाला 5 सारि। सासे हिन्जावा हौवानि सि गाननो मोना, हौवायाबो हिन्जावनि सि गाननो मोना, मानोना बेबायदि खालामग्राया फोरबुनि सिगाङाव मुगैजाथाव। बे बाइबेल सिरिनिफ्राय जों बेखौनो सोलोंनो हाखाबायदि सासे हिन्जावा हौवानि ड्रेस गाननाय जोमनायखौ गाननो नाङा आरो हौवायाबो हिन्जावफोरनि ड्रेसखौ गाननो नाङा होननानैहाय। भिडिअ'आ गोलाव जायोबादि गोबां बाथ्राफोर बुंनो आरो बेबायदिनो एक्सप्लेन खालामलांनो थाखाय आं सानाखै। थोंजोङैनो बै बाइबेल सिरिखौ नायनानै नोंथांमोनाबो हमनो हाखाबाय आरो बुजिखाबाय। गोथार बाइबेलनि जाकब 4 बाला 4 सारियाव ओरैबायदि लिरनाय दं, जिनाहारि खालामग्राफोर, संसारजों लोगो जानाया इसोरनि बिसारु जानाय होननानै नोंसोर मिथिया नामा? बेनिखायनो जाय संसारजों लोगो जानो गोसो जायो बियो इसोरनि बिसारु जायो। बेनिखायनो मुङा मुंसेखौबो जों इसोरनि सिगाङाव दोनखोमानो हाया आरो जों सिखोमानो हाया। इसोरा जोंखौ नुहुरो, मा जायो, मा गानो, मा रायलायो, मा खालामो। बेनिखायनो जोंनि गाननाय जोमनाया इसोरनि मेगननि नोजोराव जोबोद साबजाथाव आरो गनायजाथावथाव जानो नांगोन, हामजाजाथावथाव जानो नांगोन। जोंनि गाननाय जोमनायखौ जों बे संसारनि मानसिफ्रा जेरै गानो जोमो बेबायदि गानालासिनो अन्नानै जोंनि आइजोफोराबो आरो हौवाफोराबो बेबायदिनो जोंनि देहा खोबजोबनाय ग्लोम ड्रेस गानो, जाहाथे बेखौ खावलायनाय थाबाय। बे भिडिअ'नि गेजेरजों बेखौ खावलायहरनाय थाबाय। दिनै आङो बेबायदिनो 23सो आङो बुंलांनो हास्थायदोंदि 22-23सो आङो बुंलांनो हास्थायदोंदि जायफोर ड्रेसफोरखौ नोंथांमोना गाननो नाङा, जाय ड्रेसफ्रा इसोरनि नोजोराव बेबायदिनो हामजाजाथावथाव नङा। मोदोमनि अंग नुजानाय ड्रेसखौ जों गाननो मोना आरो जों गाननो नाङा। सैताननि पिकचार थानाय मोनसेबो ड्रेसखौ जों गाननो नाङा आरो जों गाननो मोना। खान्दा खान्दा ड्रेस गाननो मोना आरो गाननो नाङा। सेबथाबथाब ड्रेस गाननो मोना आरो गाननो नाङा। हिल सेन्डेल गाननो मोना आरो गाननो नाङा। सैताननि सिम्बल गोनां ड्रेस, सैताननि सिम्बल गोनां बेल गाननो नाङा आरो बेबादिनो हासिनाय लंपेन्टनि मडेल, लंपेन्ट गिजि हासिनाय स्टाइलखौ गाननो मोना। हौवाब्लाबो हिन्जावब्लाबो गाननो नाङा आरो गाननो मोना। बियो इसोरनि नोजोराव साबजाथाव नङा आरो गनायजाथाव नङा। बेबायदिनो फेन्दा नुजालायनाय ड्रेसखौ जों गाननो नाङा। गुदाम खुला खालामनानै जोङो गावनि गस्लाखौ बेबायदि गाननो नाङा आरो जोङो स्निकार ड्रेसखौ गाननो मोना आरो गाननो नाङा। यगा खालामनायाव गानग्रा सेबथाबथाब ड्रेसखौ गाननो मोना आरो गाननोबो नाङा। हिन्जावफ्राबो हौवाफ्राबो बेबायदिनो हानायमानि जोङो नर्मेल क्लथ्सफोरखौ जों गाननो नाङा, मानोना नर्मेल क्लथ्सआ इसोरनि नोजोराव गाज्रि नुयो आरो बियो गनायथावथाव नङा। बेबायदिनो जोङो आइजोफोरा, स्पेसियेलि हिन्जावसाफोरा जिन्स स्कार्ट गाननो नाङा, मानोना जिन्स स्कार्टआ जोबोद बेबायदिनो गुसुं जायो आरो जायखौ साबजाथाव नुवा, गनायजाथावथाव नुवा। आरो बेबायदिनो जिबौ गोनां, मोसा गोनां, सिंह गोनां, पिकचार गोनां गस्लाखौ जों गाननो नाङा। फेशन ड्रेसेसफोर माखासे दङ, बेखौ जों गाननो नाङा। बिच बिकिनि ड्रेस, सागोर सेराव दुगैनायाव गानग्रा ड्रेसफोर। आरो बिनि उनावहाय जोङो हाफ स्कार्टफोरखौ जोङो गाननो नाङा। आइजोफोरा, बांसिनै आइजोफोरा अन्नानै जोंनि आइजोफोरा जाहाथे देहा खोबजोबनाय ग्लोम ड्रेसखौ गानो। बिदिन्थि हिसाबै जोङो देहा खोबजोबनाय ग्लोम ड्रेस जोंहा गोबां दङ। आङो बिदिन्थि हिसाबै मोननैसो बुंगोन, जेरै जोंनि दख'ना आरो सुरिदारफोर, बेफोरो माने जोंनि मोदोमनि अंगफोरखौ ग्लोम खोबजोबो। बेफोरबादि जोंनि देहाखौ आबुङै खोबजोबनाय ड्रेसफोरखौसो जों गाननो नांगौ। बेल्टखौहायबो जोङो थेबजोबि गाननो नाङा दे, गाज्रि नुयो आरो बेखौ जों बेबायदि खालामनो मोना। जानजिनि बेल्टखौहाय जोङो थेबजोबनानै गाननांगौ, डिसिप्लिनै, आब्रुथियै। आरो जोङो लंपेन्टफोरखौ बेबायदिनो गुहांहां गाननो मोना आरो गाननोबो नाङा। भिडिअ'आ गोलाव जायोबादि आं जेबो बाथ्राफोरखौ गोलाव बुंदेरनो गोसो जायाखै। बेफोर बाथ्राफोरखौ नोंथांमोना गोरलै आरो इजि दाला। दिनैनिफ्राय आरो दानिफ्रायनो गाननाय जोमनायनि सायाव गावखौ बेबायदिनो सोलायनानै फोरबोनि नंगौ लामाजों, गोथों लामाजों थाबायलांगोन होननानै आङो खावलायहरनाय थाबाय। बे बाथ्राफोरखौ आं आंनिफ्राय गोसो जानानै आं बुंलाबायाखै। जायफोरखौ जोंनि इसोरा हामजाया, जाय ड्रेस गाननाय जोमनायफोरखौ जोंनि इसोरा, जोंनि फोरबु इसोरा बेफोरखौ मोजां मोना, आङो बेखौसो नोंथांमोननो खिन्थानानै होदों। जाहाथे नोंथांमोन बयबो थैना थांनायनि उनाव इसोरनि नोजोराव
इसोरनि सिगाङाव दायनिगिरि जाया, जाहाथे जोंनि गाननाय जोमनायनि सायाव। हामबायसै, भिडिअ'आ बुङोब्ला असेनो बेबायदिनो भिडिअ'आ गोलाव जालाङो। बेनिखायनो बे भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जायफ्रा भिडिअ'खौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायबाय, नोंथांमोन बयखौबो खोन्थाग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा गेदेरथार आशीर्बाद होथोंसै, बोर होथोंसै। गोजोन्थों।